गैया बेनिफ्राय बेवहायनो एसे थांनो रेडि जागासिनो दं आरो आङो दा माने नै बे न'नि खामानिया जोब्बानो नैबे माबा माबि संदोंना नोंथांमोन बे जोब्बानो ओंखारलांसै आरो दुंबाय दैया गारनांसिगोन ओइ बेखौ माबाखौ फोरों बे गारनानै दैया लुफै थौलायाखै थांनोबोला दारागाव हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव अमा सावनाय ना हांनाय जादलाहैदोनि सरलपारा पिकनिक स्पटआव सानसेबाबो थांनांगोन र' बिराद फेमास माथो खोनाबायसो थादों नुबायसो थादों मबाइलफ्राव इउटुब ब्लग भिडिअफ्रावसो नुबाय थादों सरलपाराखौ थांनांगोन र' बेरायनो खेबसे नायनो फैयिनि सिगां लुफै लु दोन बिल्डिं लोगोफोर बिल्डिं बन लायना फै एसे बन न'आव थाबाथाय बेफोरखौनो मावलाबाय थायो ओइ बन लायना नैबे बनखौ सोना हो नैबे औवा बनखौ औवा बनखौ सोनानै सिब साफाग्राब खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामदो एसे नोंथांमोननि सापर्टखौ एसे सेयार खालामलायदो ट्रेन फैबाय रङिया थांगोन बे ट्रेना रङिया नायदो ट्रेनखौ एसे नोंथांमोन खिथु उनाव नै रङिया थांगोन रङिया नैबे खिथु उनाव ट्रेन फैदोंना बे जाय रङिया थांगोन रङिया थांग्रा ट्रेन न'निफ्रायनो नुहुरखायो ट्रेनखौ ओइ नै न'निफ्रायनो ट्रेननि मानसिफ्रा मा मावदों मा मावाखै मा खालामदों मा खालामाखै सेस नुलांजोबो बेनिफ्राय आरो सोरबा बिदि सिनायनाय फैयोना सिनायनाय एकदम आंनि नामखौ गाबख्रावलाङो माने ट्रेनावहाय गाबज्रिलाङो माने सिनायनाय फैयोना ओरै बेलस्रि इखिजाय माने लोगोफोर दं नालाय बेलस्रि ओरैजाय बिसोरो जुदि ओरै रङियाफोर थाङोब्ला ओरै उदालगुरिफोर थाङोब्ला ना बे ट्रेनजों फैयोब्ला आंखौ गाबख्रावलाङो लाजिलायलाङो आंहा आरो आंनाबो नामाथ' जिबायदि मोजांखासो नालाय आंना नामा नैबे आंनि चेनेलनि नामखौ गाबज्रिया बै बेलेग नाम दं आंनिया मोनसे बेखौसो गाबज्रियो ओरैबायदि माने गाबख्रावलाङो आंनियाथ' नैबे चेनेलनि नामा अरिजिनेल नाम आरोना आंना नेक नेम मोनसे दं बेखौसो गाबज्रिलाङो बिराद फाग्ला आंना नेक नेमा ओरैबायदि माने मा बुंनो आंखो दे नोंथांमोना उनाव मोनथिगोन दै जायफ्रा मोनथियो बिसोर मोनथिखायो ओमफ्राय जायफ्रा मोनथिया उनाव मोनथिगोन आंनि नेक नेमखौ बिराद फाग्ला नाम दं आंना मोनसे नेक नेम बेखौ होनबासो बे एरियायाव मोनथिजोबो आरोना आंखौ लोगोफोर नैबे अरिजिनेल नामखौ गाबज्रिबा बारा मिथिया एक मेरा यार था वेलकाम 2025 वेलकाम बरायबाय 2025खौ आंनि चेनेलनिफ्रायबो साननैल'थारसै नोंथांमोन 29 30 31 एन्ड हेपि निउ इयार 2025 मास्ट वेलकाम गाइस थ' लोगोफोर 2025 गोदान मिजिंजों आगान सुरलांसैलै दुखु दाहा गासिबखौबो बावगारजोबनानै नांलाय खमलाय सोरजोंबा नांलायनाय सोरजोंबा बुलायनाय सोरखौबा गोरा गुरै राव बुंफ्लांनाय गासिबखौबो गारजोबनानै गोदान मिजिंजों गोदान आगान सुरलांसै 2025निफ्राय लोगोफोर सोलायजोबनोसै आं सिस्टेमखौ आयौ एक्साइटेड जाना दं आङो 2025खौ नेनानै दं लोगोफोर